भारतआ दरसे गेदेरथार सुबुंखुंथाइ हादर। भारत संबिजिरनि सिङाव आरो इन्डियाया मोनसे बिराद गिदिर बृहत्तर माने बुहुमनि देरसिन गणतान्त्रिक देश जाय देशाव गोबां सोलायलांनाय आन्दोलन खालामग्राफ्रा दिनैबो बिथांमोना सायर' जानांदों। बे हादराव दासिम गोबां सिलायलानानै सोमावसारग्रा उजिलांबाय नाथाय गासैबो फैमाल जालांदों। जों बयबो मिथिगौ एनजिबि बिथांमोननि सोमावसारनाय 1986 निफ्राय बिएलसिनि सोमावसारनाय जालांबाय। दा गासैबो मोनसे गोजोन थासारिखौ नोजोर बोनानै मोनसे एकर्डआव फैनानै बयबो बिएलसिआबो बिटिसि एकर्डआव बिटिआरनि एकर्डआव एनजिबि बिथांमोनहाबो गासैबो दिनैहाय मोनसे गोजोन थासारिखौ हास्थायनानै बर' माहारिनि गेजेराव बेबादि सिलायनि आन्दोलन गैला। बेनिखायनो बर' हारिनि गेजेराव दायो फिन आरोबाव गोदान बिग्रायारि आफादनि गोनांथि गैया। बेबायदि बाथ्राजों थोंजोङै गोदानै जोनोम मोननाय बिएलए बिग्रायारि आफादखौ थांखिनानै मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिया बिथाङा गोख्रोङै बुंबावदों बर' माहारिया दायो सोमावसारनाय आरो आखायाव हाथियार लानानै हारि दैदेननायखौ जों लुबैया। बबेखानि गोदान आफाद जोनोम होनाय बाथ्राया नंगौब्ला बेनिफ्रायनो बन्द जानांगौ। मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिया बर'फोरनि गेजेराव गोदान आफाद जोनोम जानायनि सायाव मा बुंबावदों खोनासंदो। जोङो मैया दाखालि एबा मैयानिफ्राय जों नुदों माने वाट्सएपआव जोंनि खौरांगिरिफ्राबो होदों माने मोनसे राइटिं पेडआव लिरनाय मेसेज सोरबा माने बड' लिबारेशन आर्मि दादों होननानै फोसावनाय। दा बिथांमोननि बा जाय बिथांमोना प्रसार खालामदों एबा माबोरैबा खौरां बिजोङाव फैदों दिनै जोङो नुदों माने बर' माहारिया भारतनि संबिजिरनि सिङाव एबा नर्थ इस्ट इन्डियायाव गोलाव सम सिलाय लानानै सोमावसारबोनाय मोनसे हारि जों बयबो मिथिगौ। एनजिबि बिथांमोननि सोमावसारनाय 1986 निफ्राय बिएलसिनि सोमावसारनाय जालांबाय। दा गासैबो मोनसे गोजोन थासारिखौ नोजोर बोनानै मोनसे एकर्डआव फैनानै बयबो बिएलसिआबो बिटिसि एकर्डआव बिटिआरनि एकर्डआव एनजिबि बिथांमोनहाबो गासैबो दिनैहाय मोनसे गोजोन थासारिखौ हास्थायनानै बर' माहारिनि गेजेराव बेबादि सिलायनि आन्दोलन गैला। आरो गणतान्त्रिक भाबे दुलाराय बर' फरायसा आफादाबो आलादा रायजो दाबिनानै सोमावसारनायखौ जों दोनथ'दों। आरो दिनै बेबादि माखासे बिथांमोना जेबादि माखासे खैसार खालामनाय एबा जि खौरां फोसावनाय बेखौ जोङो सोंखारिदों। मानोना भारत संबिजिरनि सिङाव आरो इन्डियाया मोनसे बिराद गिदिर बृहत्तर माने बुहुमनि देरसिन गणतान्त्रिक देश जाय देशाव गोबां सिलायलानाय आन्दोलन खालामग्राफ्रा दिनैबो बिथांमोना सायर' जानांदों। आरो दिनै बर' माहारिया दिनै जों सानाखै जे बेबादि जाय बिथांमोना सानदों बे जोबोद गोरोन्थि जादों। मानोना बर' माहारिखौ दावगाहोनो थाखाय दिनै गणतान्त्रिक भाबे जे सिस्टेमाव दङ जि सिस्टेमजों जों दावगालांनो हायो बिनि सायाव जों बिसास लाखिनानै जोङो दिनै बिसिम सफैदों। दा बिनिखायनो सोरबाया खैसारि खालामनानै बेबादि राइटिं पेडआव लिरनानैनो जुदि आफाद दानायनि फोसावनो हानाया बेयो जोबोद दुखुनांथाव। मानोना बिथांमोना नंखायबो जानो हागौ दिनै जों दुलाराय बर' फरायसाया बेखौ सानदों। मानोना गोबां सुबुङा दिनै बर' माहारिनि गेजेराव मोनसे कालचारजों फैनाय आन्दोलनजों फैनाय होननानै बिथांमोना बेखौ एडभान्टेज लानानै डिसएडभान्टेज सिचुवेसनाव बिथांमोना बेबादि फोसावनानै रां खांनानै जानो नागिरनाय मालाय जोंनि हारिखौ खस्थ' खालामनानै आबादारि एबा गुबुन गुबुन बिथिंजों दिनै रांखान्थि बिथिङाव दावगानो नाजानाय सुबुंफोरखौ रां दाबिनाय बायदिसिना सोमावसारनाय नामाव दाबिनाय सिगिनाय सख'नाय गोजोन गैयै थासारि मोनसे लाबोगोन बेखौ जों नुहुरदों। आरो बिनिखायनो जाय बिथांमोना बेखौ सानदों बियो जोबोद गनायथाव नङा। आरोबाव बियो जुदि नंखाय मारब्ला बियो बिनिफ्रायनो बन्द जानांगौ। मानोना बर' माहारियाव फिन बेबादि सोमावसारनांगौनि थाखाय गोनां दं होननानैबो जों सानाखै। आरोबाव बेबादि सिलायलाग्रा आफाद जोनोम होनानै माहारिया जुजिलांनांगौ दं होननानै जों सानाखै। मानोना डेम'क्रेटिकेलि इन्डिया बिराद साउन्ड इन्डिया बिराद स्ट्रं। आरो दिनै इन्डियान मिलिटारि एबा इन्डियान पुलिस आसाम पुलिस बा गुबुन गुबुन बिथिंजों ल' एन्ड अर्डार सिचुवेसनखौ नायनो थाखाय दिनै बिथांमोना जोबोद सांग्रां। आरो बिनिखायनो 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा
6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेवियार ओइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।